बेलेके हामबाय যতন সাইমানো जों 12 तारिखनि सिमनि जोंनि TISF राव त्रिपुरायाव लामा रेलनि लामा बन्द खाय दङ गोबां बर' सुबुंफोरखा जों फरिखायनो थांदोंमोन जोंनि काइलेबारि दङ जायदि जों थांदोंमोन जों जोंनि एग्जाम दङ जों थांदोंमोन आमनो क्लियारिफिकेशन खायनो बागै जोंनि प्रेस मिट रिजांनि प्रेस मिट अ जागायाव जोंहाबो साग्लायनाय जे जतन नंनि माध्यमाव नंना हायनो बागै बेलेके हामबाय जोंनि अ जागा जों एलाव खाय दङ साबनो नंनो गाहामफ्राय साइमान दिबानो जों खालि फायर सार्भिस गाड़ी दूधनि गाड़ी दैनि गाड़ी ते एम्बुलेंस आमनो ते काइलेबारिनि जारा काइलेबारिनि जामाय क्रिनानि गाड़ीनि लगे जे गाड़ी थांना सिम एलाव खायजोंनाय साइजुं के बो काइलेबारि थाना नायखांखाय जोंहा उनाव एलाव खायजाकला चिनि अमा एकदम स्ट्रिक्टली जों बन्द खाय दङ जारा एग्जाम दङ जों बंदखौनो थानानै बागै एलाव खायजाकला ते लुकरं थानायाव आवाय दंनाय जतन जोङो लगिरिनो बागै गोबां जायगानि फन सफायगा गोबां कल सफायगा गोबां अर्गानाइजेशन निबानो जतन जों वेलकाम खायो जारा फाइनो थांनाय नों जतन फाइमानो बिसिनि बन्द ना निसिम नों दङ आमा एकदम कनफार्म ते जतन शान्तिपूर्ण बाबा नंनाय कुन किरिना करै जों जागा कोनो वायलेंस खाया नाया जों केबो एगेन्स्ट होया जों जिनि मान थाइमान बागै सिमिसे कमाय लामा ना आनि खायसे समाव दङ थांनाय सालाव बाहायके दङ त्रिपुरा हास्टेनि CM डक्टर मणि साहा सामान दङ बाक्सा बरक नाङा सिस्टि खाय दङ ल न यागनावै दिस अर्डर फाइना नाय दङ नि सामान निन फिर बुंबो CM sir anti samani tabu bawa wan sutai dangga phangna lai dong or to kebo dangga phangna lai karon जों जुदि dangga phangna hangkai जों press media no nungui oron dike sakla kamu जों TBSC je president tongnai bono thangai koi mungla ya phakla kamu dangga phangna hangkai जों press media ni जों tini sini TISF ni asuk members tongnai rono जों sakamu nong ni school sok di nong ni college no sok di din sakamu जों damu khai to जों to lama se bondo khai amu khaina ni baid do khai tamni bagai जों गोबां बार रिक्वेस्ट खायो जों थाङै आं साकबाय दं थाङै आं पिज्जा बा कोनो लेटार दिखा बय मा लेखा किन्तु अमहाय चिनि कगनो चिनि जे त्रिपुरा सारक से अ कगनो सिनाय त्रिपुरा सारक सिनाय बुइ अमनो सब सिया सब जे बरंनि सिनाय सोंनाय दक्से अमु कोनो बे माने बेजालुं जायगा आंखे बो बेजाल नांदगै दङ दांगा तो बस थांनाय दङ बो जुदि जदनि कगवान सका थांबाय तिनि अमहाय लाखो जुदि गाहाम पारमिशन बा गाहाम जों दागि जुदि बो चिनि जे चालक दंनाय नायखां दङ जों थांबाय तो उनते सिंला अच्छा ते तो ताबो रेडियोनि फर्म नाग जागै दङ इनके स्ट्राइकिं थांखा थां फाइन जागै थांनाय आपने बागले नोंनि बखति बम हाय वाम सिम मोति ते इसे गवर्नमेंट ने नोंनि कल मरला ताम दङ आमहाय सुनो बो कोम बरक सुखा TTDC नि बागै जों अमहाय खाय दंमोन होनै ओंखाय जों अमनो सानाय जे अमो हयतो बाचिनि TTDC गवर्नमेंट जों अमो बाय गावे कक साले जे बरक डिक्लेरेशन न दिमन अमनि एक्सटेंड खायनान बागै अच्छा तिनी TSF प्रेस मिट खायो नरकनि बन्न ब्रक समर्थन खायो लामानो समर्थन खायो फिया ब्रक के तामसा ब्रक ऑल त्रिपुरा स्ट्राइक नै ब्रक के डिक्लेयर हो के नक ऑल त्रिपुरा स्ट्राइक दा खमाने ब्रक नि ककनो नक सपोर्ट दो खाय जोंनो TSF बाहाय न गोबां अर्गानाइजेशन दं गोबां बर' जोंनो सपोर्ट हिनाय हिनि जोंनो कल लखाय जतनो वेलकाम तो त्रिपुरा चबा जों तो TSF नि चबाया TSF राव जों दिनै हराव कक सालायनाय कक सालायबो दङ दिनै हराव फाइनल के जों सालायनाय बंनि आइडिया तामो जों माना हानाय अमनो सक्सेस खायनान बागै चिनि तामो जों बंनो कल ने अमन पर जों फाइनल डिक्लेरेशन लो साइमाने ता ताबो सुगरतै जों माने बरक चिन सपोर्ट दङ जों बं सपोर्ट दङ कारण त्रिपुरा नि फाइट अमो कुनु TSF DISF नि फाइट आम बागैनो बरक जे सामानि जों अमो जों एग्री खायो बंनो एक्सेप्ट खायो हामबायबो जानांगौ जों सपोर्ट अच्छा कठिगारे के नर लाइरि आमति जा कठिगारे बुलायने कारण नाम तो पैसा आंति खाया के तो बेले जाया बबो थाइरगो पिकनिक खैरग नै प्लानिंग खालाम त्रिपुरायाव गोबां जागायाव खायजानाय गोबां मा लिस्ट नखरका जों जेबो जोंनि कमिटि राव आसुका आबनो ताबो आमो फाइनलाइज खायजायाखो किन्तु गोबां जागा नंनाय दिनै हरनि बेसेंनि खलायरे जागोन आम जत डिस्ट्रिक्टआव नंनाय आमो कनफार्म आच्छा लाइ थांनाय हर IPF तिनि आदं ते BJP नि जे जनजाति मोर्चानि कासे दंमानि आदा जमुखा मन्त्री ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट नि विकास देबरमा ते IPF तिनि जे मन्त्री सुब्लासर नहतिया बरक आबनि आगलो कायसा प्रेस ब्रिफिंग जों नुखा बरक सावजे TISF रावनो जे कयमानि नर्न कयमानि तंग्रादिखौ
teh kisah naik di nih ini kok film bawa itu Te busuk naik পরীক্ষা সে কানাই তো পরীক্ষা দোকানে নচি নকলাও সবে স্টুডেন্ট র অমন বাগে টেনশন নাংজাবি তো কারণ जों তো স্টুডেন্ট সবাই রিল খাই जों গাওমা টিবিএস ইংলিশ মিডিয়াম স্কুল লক থাঙ্গান বরক जों সাইরো বরক অনেক খুশি জাগিছে বরক जों মেসেজ খাইমান দ্বারা বেলেকে হামবাই বা স্যার বেলেকে হামবাই নরকম দেখে जों হেল্প খাইমান বাগে কিন্তু তাবো বরগা যে পরিতমন যে প্রিপারেশন হাত তমন খাইছে মানো কাউসা সিমান নাই जों পরীক্ষানি যে দিনা থানা দম তামনে বাগে রহয় এক বছর নষ্ট হয়তো বেরে লস enggak omong hai boro boto bangla ba agi project ko bangla ba sija ko bong ni boto loss ne bele bosor mo ko bogan suno jadi CM sab jotonon saman kai joton bagane saman kai ko wan su di sana te enti bojudi kam di sana ka ngai enti to ngla tapi